Hello लोगोफोर फिन फैफिनबाय पार्ट 1 होनाय दङ आंनि भिडिअनि माने प्रफाइलाव थांनानै नायदो ओमफ्राय लोगोफोर मानि सायाव रायलायदोंबा एसटि होनाय होयिनि सायाव एसे सावरायदों दाथ' जोबोर आन्दलन जागासिनो दं लोगोफोर आरो अबियासलि आन्दलन जानाया बेयो खाथां जेतियानोखि 6 जन गस्टिखौ होनायखौ नाकस खालामा तेतियालगे आन्दलन जानाया खाथां मानो होनोब्ला एसेबां एडभान्स आरो पपुलार एसेबां जौगानाय आरो एसेबां सुबुं अनजिमा थानाय मोनद' हारिया जुदि जनगोष्ठीया जुदि जोंनि एसटिपि अर्थात ट्राइबेल नागिरोब्ला बोरै जागोन आरो आं मोनथिना मोननाय बायदिब्ला बायदिसिना भिडिअ इउटुबार गेदेमाफोरनिफ्राय मोनथिनाय बायदिब्ला टटेल जोंनि एसटि ट्राइबेलफोरा दङ मात्र दा एक्जिस्टिं जिथुबा ट्राइबेलफोरा दङ मात्र 45 लाख होनना नंगौ 45 लाखनि मोनसे समाव ट्राइबेलफोरा बहुत बारामोन गावस्रा गुबुन गुबुन हारियाव हाबहैनानै सोरबाबा ब्राह्मण सोरबाबा बायदिसिना जाहैनानैहा गावस्राजोब्बाय दा खोथाया जाहैबाय दा सरकारनिखौ खोनानो मोनदों नङा सिउरखा दाख्लै 26 माने मोनसे माबायसारि फरायना होदों आरो जिथुबा संसदनि दा उइन्टार सेसन जाबाय थादों बेयावहा उत्थापन खालामदों थ' बेयाव खालामनाय बायदिब्ला मोनथाम हारिखौ एसटिपि होगोन आरो मोनथामखौ एसटिपि भि होननानै दाना भि माने मा एक्सुअलि भिखौनो होबाय दे बिथांमोननो आरो आनडिभाइडेड गवालपारा होनदों माने सिगां माने गवालपारा क'क्राझार चिरां बे गासिबो मोनथाममोन थारमाने बे आनडिभाइडेडआव माने जिथुबा राजबंशिफोर दं बिथांमोननो एसटिपि होगोन होमब्लाथ' बहुत खहा जागोन जोंनि बर' माहारिनि थाखाय मानो अलरेडि नै थांनाय इलेक्सनाव माने साब्रै आदिबासि आरो मा होनो साब्रै माने गुबुन हारिनि लानजाय जाग्राफ्रा देरहाबाय आरो बिनि सायाव जुदि अबिसिनिफ्राय फैनानै एसटिपि बे लानानै जुदि बे माबाफोरा फैयो कच राजबंशिफोरा अब्ला जोंनि बर'नि नेरसोना बहा थागोन 5,000 सुबुङा बिर जोहोलावा गावनि जिउखौ बावसोमनानै जोङो बड'लेण्डखौ मोन्दों जों खामाखैबाबो जोंनि दादै आदैमोना खामबोदों नङा होमबा बेखौ जों खोमाना लानो हागोन नामा आरो